थांनाय 31 आगस्टनिफ्राय सिलबारि अनजलि क्लाबनि बानजायनायाव सोरगोयारि माजेन बसुमतारी आरो लक्ष्मी बसुमतारी गोसोखां बिनि फिसाज्ला धनन्जय बसुमतारी आरो नखरनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा मोनसे प्राइज मानि काम ट्रफि बिदि मोनसे कम्पिटिशन होनाय जादों टुर्नामेंट बे टुर्नामेंटआ गासै 16टा क्लाबा बेवहाय बाहागो लादों दा बेवहाय गोजान गोजाननि मोजां मोजां क्लाबफोरा बाहागो लाफैनानै जागायजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां माने गेलेनायखौ रायजोफोरनो दिन्थिनो हादों आरो बे गेलेनायाव रायजो राजाफ्रा गोजोनदों बेवहाय दिनै फाइनाल फैबाय 12 साननि गेजेरावनो बे फाइनाल मेट्सखौ खालामनाय जादों बेवहाय दिनै गालापारा गेरेमसा क्लाब आरो बान्दोगुरिनि लाइमोन आफाद बेनि गेजेराव जादोंमोन दा मोन्नैबो टीमजों माने स्टेटनि बा आउटनि बेबादि मोजां मोजां प्लेयारफ्रा गेलेफैनो हादों दिनै गालापारा गेवलां क्लाबजों माने गेरेमसा क्लाबजों माने बिजनीनि अनगायैबो जों क'क्राझार गसाइगाव बेबादि आरो जोंहाय मिज'रामनि प्लेयारफ्रा गेलेफैदों आरो बेवहाय बान्दोगुरिनि लाइमोन आफादजोंबो बिजनीनि अनगायै माने गोबां मोजां मोजां माने क्लाबजों गेलेग्रा जेरै सिमां बसुमतारीमोन बेनिफ्राय ओजोंहाय गालापाराजोंबो मानोमोन बेयो महादेब बसुमतारी आरो अर्जुन बसुमतारी बेफोरबायदि प्लेयारफ्रा बेयाव गेलेनानै रायजो राजाफोरखौ जोबोद गोजोननाय होदों दा बे जोबथा गेलेनाय हाबाफारियाव दिनै मोजां जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि माने ट्राइबेल संघनि आफादगिरि नेहाथारि बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि नेहाथारिजों लोगोसे माने आलासि हिसाबै बारग' EM धनन्जय बसुमतारी आरो देग्लाय माखासे इलेक्सनावबो गेलेग्रा बिजाथिफोर जेरै माने जांगिला हाज'वारि बिथांमोनाबो बे फाइनाल गेलेनाय बे हाबाफारिखौ नायनो फैदों दिनैहाय फ्राय गैयाब्लाबो 12,000-13,000सो नायगिरिफ्रा बेवहाय गोजान गोजाननिफ्राय फैनानै माने नायफैदों खोब माने गोजोननायखौ मोनदों आरोखि खेलाया मोजाङैनो जाफुंदों उन्दै उन्दै जे लाइमोन आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे उन्दै उन्दै लाइमोन जायफोर गेलेनायखौ गावनि केरियार दानो हिसाबै लुबैयो बिसोरो नैबे प्राइज मानि काम ट्रफि बे टुर्नामेन्टआव गेलेगिरिफोरनि जे आदब खायदा बे आदब खायदाखौ नुनानै जाहाथे सोलोङो आरो नेसनेल इन्टारनेसनेल बेबादि गेलेग्रा जानो थाखाय गावखौ साखा फारा खालामो बेखौनो आङो लुगैयो